जोंनि नुनायाव बिपिएफ दोलोआ देरहागोना फ्राय रोखा, सियर 100% बुंनो हायो जोङो। आरो बेसेबां भटआव देरहागोन होननानै बुङोब्ला, क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै 30निफ्राय 80 हाजार, बे गाहायाव 30, गोजौआव 80 हाजार, बे डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो नुदों। आरो दरं उदालगुरि हिसाबै बे समस्तियाव बिराद टाफ कन्टेस्ट जागोन बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। दा बाहाय बहुद खम मार्जिननि गेजेराव देरहालायनो हागौ। जोङो आसा खालामदों, दरं उदालगुरि समस्तियावबो आउटसाइड बिटिसिआव जुदि थगायाखैबा जोङो मिनिमाम 30 हाजारसो डिफारेन्सआवबो देरहानो हागौमोन। जोंनि नुनायाव बिपिएफ दोलोआ देरहागोना फ्राय रोखा, सियर 100% बुंनो हायो जोङो। आरो बेसेबां भटआव देरहागोन होननानै बुङोब्ला, क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै 30निफ्राय 80 हाजार, बे गाहायाव 30, गोजौआव 80 हाजार, बे डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो नुदों। आरो पार्टिनि एक्जिट पल आलादा बाथ्रा, जोंनि जानाखि जोंनि संगथनफोरनिफ्राय जोङो जा एनालाइसिस खालामनानै एक्जिट पल खालामदों, गाहायाव 30 हाजार, गोजौआव 80 हाजार, बेनि गेजेराव 40 हाजारबो जानो हागौ, 50 हाजारबो जानो हागौ, 60 हाजारबो जानो हागौ। बेनि गेजेराव जोङो क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै बिपिएफआ देरहालांगोन, बेखौ नुहुरदों। आरो दरं उदालगुरि हिसाबै बे समस्तियाव बिराद टाफ कन्टेस्ट जागोन बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। दा बाहाय बहुद खम मार्जिननि गेजेराव देरहालायनो हागौ। जोङो आसा खालामदों, दरं उदालगुरि समस्तियावबो आउटसाइड बिटिसिआव जुदि थगायाखैबा जोङो मिनिमाम 30 हाजारसो डिफारेन्सआवबो देरहानो हागौमोन। दलगाव समस्तिनि जानाखि एमएलए, बिथाङा आगोल समाव बिपिएफखौ सापर्ट खालामदों, खिन्थु एसे लास्ट मुहुर्तआव एसे बोरैबा जादों होननाय खोनादों। आउटसाइड समस्तिनि दलगाव समस्तिनि एमएलए एआइइउडिएफनिया। दा बेखौ नायोबा जोङो एसे बोरैबा जानो हागौ, खिन्थु जों आसा खालामदों दासिमबो फुरा neck to neck fight contest जागोन बिजेपिजों। आरो बोरैबाब्ला जोङो बावबो थमलेटबो थांनो हागौ। दरं उदालगुरि समस्ति हिसाबै आउटसाइड बिटिसिनि भट शेयारा जुदि थगायाखैबा बिपिएफ दोलोखौ, बेखिनि आरो। क'क्राझाराव जिहेतु रुलिं पार्टिनि केन्डिडेट दं जयन्त बसुमतारी, रुलिं पार्टिनि केन्डिडेट थासेयावबो बिपिएफआ माबायदि देरहागोनखौ मिजिं खालामदों? ओरैबायदि जादों, थारमाने दानि गभमेन्टनि जाबानि सासन नैबे 3-3.5 बोसोराव जुदिअब्ला बिथांमोना मावनो नाजादोंबाबो मावनो हायैखौ नुदों। आरो आसाम सरकारजों गादब जानाय गासैबो बिथिङाव, बिटिसि हिसाबै गावनि जिबायदि खमथा दं, बे खमथाखौ बाहायनानै रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ, रायजोआ डाइरेक्ट बेनिफिट जानाय बेफोरबायदि पारमानेन्ट एसेट्स, जेनेबा इनस्टिटिउसनफोर लाबोनाय, बिटिआर एकर्डआव इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, बाहायबो मोजाङै जायै, इउनिभारसिटि गायसननाय, बहाबा गिदिर गिदिर अनुस्थान लाबोनाय सेन्ट्रेल गभमेन्टनि, आसाम गभमेन्टनि दारै, बेफोरखौ जायै, फारसेथिं जोंनि ओनसोलनि जानाखि भेन्सार स्कुलनि, भेन्सार कलेजनि मास्टारफोरनि साख्रि रेगुलार जानायनि समयसा, बेफोर जायै, जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां थिखादारफोर दंमोन, बर', हारसा, बाङालि गासिबो, बे बिसोरबो गोबां बिथिङाव खामानि दामानि मोनै, डिप्राइभ जानाय, बाहेरानि मानसिफोर खामानि लांफैनाय, बेफोरबायदिखौ नुनानै बिटिसि बाखि रायजोआ मोनसे खुद्रिनाय, बोराबनाय फैदों। आरो बे बेलायाव साख्रिआवलाफोरनिफ्राय लानानै गासैबो खेथियक रायजो राजा, बर' बा हारसा भटार्सफोर, आदिबासियानो होन, बाङालि होन, राजबंसि होन, जों बेसेबांखिनाखि फिल्डआव गिदिंना नुदोंना, बयबो बिपिएफनो भट होदों। बर' रायजो राजाफ्रा बिपिएफनो बांसिन भट होदों। आरो बेसिकेलि राजबंसि जनगस्थ'नि खोथा बुङोब्ला, जों बिसोरजोंबो बहुद टासाव थाबाय थादोंमोनथ', बिथांमोनाबो बुंदों, माखासे गोबाङानो टर्च लाइटआवबो थुदों, इउपिपिएलआवबो थुदों, बिपिएफआव थुदों। अबर' भट हिसाबै मथा मथि गावस्राजोबदों। राजबंसिनि भट, सावथालनि भट रावबो गथा मोनाखै। मोनथाम मोनब्रै पर्जायाव गावस्रादों। कंग्रेसआबो मोनदों, ट्रेक्टरा इउपिपिएल हिसाबै मोनदों, बिपिएफआ मोनदों, ओमफ्राय जिएसपि हिसाबै मोनदों। दा बर' भटखौ जोङो मेजरिटि मोनगोन, ओमफ्राय मुस्लिम भट बाहाय जोङो बावबो सेकेन्ड मेजरिटि मोनगोन। दा गासिबो साइलेन्ट भट, साइलेन्ट भटआबो जोंनावनो गोग्लैदों बुंनो थांबा। दा गासिखौबो एनालाइसिस खालामनानै नायोबा दिनैनि दिनाव जोङो मिनिमाम खमथारावबो 30,000 आरो गोजौआव 80,000 बेखिनि डिफारेन्सआव क'क्राझाराव बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहागोना रोखा दिनैनि दिनाव। पलनि जानाखि ट्रेन्ड, आसामनि गासिबो चेनेलफोरनिखौ नायोबा मोनसे चेनेलनि बादै निउस लाइभनिफ्राय लानानै एनडिटिभि, एनकेटिभि, ओमफ्राय प्राग निउस, डिवाइ, प्रतिदिन टाइमनि बादै गासिबो बिपिएफ दोलोखौनो देरहानायखौनो होदों। आरो प्रतिदिन टाइमा बिजेपि प्लास होदोंबाबो बिथांमोनहा बहुद थाफ नेक टु नेक होननानै बुंदों। दा नोङो मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलनि एक्जिट पला जुदि देखायदोंबा एक्जिट पलनि ट्रेन्डआ निस्सय एसेबाबो कारेक्ट जायो मेजरिटियानो। आरो पाब्लिक अपिनियनखौ नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै नुदों, पाब्लिकफ्रा मा बुङो, दा दखानदारिफ्रा मा बुङो, कमन नागरिकआ मा बुङो। दा बेफोरखौ नायोबा एक्जिट पला मोनसे सेम्पोल लायोथ', जेनेबा 10-14 लाख भटार्सनि गेजेराव बिसोरो मिनिमाम 50,000सो सेम्पोल लागोन। सेम्पोल लानानै बेनिफ्राय सोंगोन रायजो राजानाव, माखासे पेरामिटार्स लानानै सोङो। दा बाहाय नायोबा जिहेथु मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलानो बिपिएफखौ देखायदों, बिपिएफआ देरहानाया सिय'रसिन आरो सियर। आरो मा जायो, मालाबा थारमाने मोनसेल' समस्ति हिसाबै सोरबा सोरबा एकुरेसि स्टाडि खालामनो हाया। खिन्थु जिहेथु majority of the exit poll बिसोरो बिपिएफखौनो देरहागोन होनना बुंदों। जोंबो जोंनि पार्टिनि तरफनिफ्रायबो देरहानायखौ नुदों। आरो जोंनि बिएसिउनि इन्टारनेल जानाखि सार्भे, आं दहाय बुंखाबाय, 30निफ्राय 80,000, मिनिमाम गाहायाव 30,000, मेक्सिमाम जों 50-60 बिदि डिफारेन्स बा गोजौथाराव 80 बेखिनियाव देरहाहैनो हागौ आरो।